Subscribe खालाम अन्नानै आंनि सिंगार बेन्ड चेनेलखौ जाहाथे आंनि बायदि बायदि भिडिअखौ मोनो। गिबियावनो साजायग्रोबाय साइन कस टेन कसेक सेक कट आरो 0 डिग्री 30 डिग्री 45 डिग्री 60 डिग्री। गिबियावनो हमना लाग्रो 0 डिग्रीनिफ्राय 0 1 2 3 4 बेनि सायाव रुट लगायना होदो गासैबो। ओमफ्राय राननाय गाहायाव 2 गासैयावबो होजोबदो। हमना ला बेखौ राननानै होदो 0 रुट 0 निफ्राय बेखौ 0 1 रुट बाय 2 1 बाय 2 रुटखौ बोखारजोबना हो माने रुट 2 इनटु रुट 2 इनटु केन्सेल जाबाय। केन्सेल जायोब्ला 2 इनटु 2 1 बाय रुट 2 जायो। आरो रुट 3 बाय 2 रुट 3 बाय 2 रुट 3 बाय 2 आनो थायो। 4 बाय रुट 4 बाय 2 4 2 इनटु रुट 4 1 जाबाय इयाव। दा बेखौ खोमोरना लादो। कसनिखौ फैदो दानिया उल्थायना होदो, बेखौ उल्था लिरदो उल्थानि दिगाव। गिबियावनो 1 गिबियावनो 1 खौ लिरग्रोदो। उल्था खालामना होबानो जाबाय बेखौ। रुट 3 बाय 2 बेनो थागोन गाहायावनो, बेखौ लाबानो जागोन 1 बाय रुट 2 आरो हाफखौ लाना फैदो 60 डिग्री कस 60 डिग्रीआव हाफ जागोन। बै फार्स्टनि 0आ लास्टआव जाफैगोन 0। बेनि उनाव आरो 10 खौ मोननो थाखाय साइन कसजों राननाय जायो। साइन बाय कस जायो 10 नि फर्मुलाया। बेखौ रानना होदो 0 निफ्राय 0 बाय 1 बेखौ रानना होबा 0 आनो थायो। ओमफ्राय बेखौबो रानना होदो, दाननाय थांबाय 1 बाय रुट 3 थायो। 1 बाय रुट 3 1045 खौ बेखौ बिदिनो रानना होदो। दाननाय थांबाय 1 थागोन बेयाव। 10 60 डिग्रीआव बेखौ रानना होयोब्ला only रुट 3 थागोन। बेखौथ' राननाया इनफिनिट बेखौ मोनना लादो। ओमफ्राय कटखौ खालामग्रोना लानोसै जोङो। कट ओमफ्राय हमना लादो ओमफ्राय इनफिनिटखौ लाना फैदो। बै 10 खौ कटजों उल्था खालामना होबानो जाबाय। 10 दो कटजों उल्थायै लाना होदो। बेयो 1 बाय रुट 3 जागोन। कसेक 1 बाय साइन, बेखौ कसेकखौ मोननो थाखाय साइन 1 बाय साइन माने रानना होनांगौ। बिदिनो 1 बाय 0 जागोन। दानिया फै जोबोद सिम्पोल। बेखौ उल्था खालामदो, कसदो साइनदो कसदो उल्था खालामना होबानो जागोन। बेखौ उल्था लिरबानो उल्था महराव सोलायबानो जागोन। 0 1 दो इनफिनिट जाबाय। बेखौ 1 बाय 2 खौ बिनि उल्था खालामबाथाय 2 only 2 थागोन। 1 बाय रुट 2 खौ उल्था खालामदोंबाथाय रुट 2 आनो थागोन। रुट 3 बाय 2 खौ उल्था खालामना 2 बाय रुट 3 थागोन। बे 1 नि
0 बिनि उल्थाया जाबाय बेयो जागोन 1 जागोन बिनि उल्था बाथाय बेखौबो सिगांनि महरावनो सोलायना होदो बै 1खौ गिबियाव लांदो 1 बेखौबो बिथिं लाबोदो उल्था दिगाव बेखौबो बेनो जागोन इनफिनिट बिदिनो बे टेबोलखौ बानायनाय जायो जोबोद इजि नायनायनि नोंथांमोना बेफोरखौ सिम्पलैनो बानायनो हागोन बे गासिबो कड बेफोर गासिबो एखे जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामदो बै चेनेलखौ बाय